आंनि बेमाराबो नै दायो बारा बारासो जाबोनो हमदों ना नों आंखौ बुथारनोसो सानखो ना माखो नोंहा लेंग्रा जोंनि बर' समाजाव बेबायदि जाथाया बेबायदि घटनाया जोङो जाफ्लेबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बियो जोबनानै थांनायखौ जोङो नुनो मोनाखै थ' बेयाव नोंथांमोना मा बुंगोन आं बेखौ मोनथिया मानोना बेयाव देरसिन बयनिख्रुइ गोरोन्थि होननानै बुङोब्ला बेयाव हौवा मानसिनि गोरोन्थि दङ मानोना बिदिखौ जोङो सासे हौवा होननानै जोङो बुंनो हाया एबा साननो हाया मानोना सासे हौवाया सोरबा सासे हिनजावखौ गारनानै सोरबा गथ' गथायखौ गारनानै गुबुन हिनजाव लानानै खारा आरो खारनाय नङा थारमाने बियो बुजायो बिनिफ्राय जोङो मोनथियो हमदांनो हायो बे सासे हौवा मानसि नङा माने सोरबा सासेखौ गारनानै सोरबा सासेखौ लानानै खारनाय बे मानसिया हौवा नङा हौवा मानसिमोनब्ला बियो सानैखौबो नायगौमोन सानैखौबो फिगौमोन सानैखौबो दायथ' लागौमोन बिबान लागौमोन गासैखौबो बिबान लागौमोन थ' बे आयदानिफ्राय जोङो मोनथिना मोनो बेयाव हौवा मानसिनि 100% गोरोन्थि दं जों बेखौ बुजिना मोनो थ' बेयाव हिनजावनि जिथुनाखि गाबनाय आरो गथ'नि जिथुनाखि गाबनानै लेंहरफिननाय हांख्रायनाय थ' बियो जोबोद दुखुनांथावना जाथाय बियो जोंनि बर' समाजाव बेबायदिया माब्ला जोबनानै थांगोन दा बेखौ बुंस'नो हाया जोबनांगौमोन बेफोरबायदि जाथाया दिनै नैबे भिडिअखौ बानायनायनि थांखि आरो उद्देश्यआ बेनो जाहाथे नैबे हिनजाव मानसिनि आरो गथ'नि जि दुखु गाबनाय मेगननि मोदैया ओरैनो थाङा जाहाथे बै मानसिया नैबे भिडिअखौ नुहैयो नुनो मोनो बिनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो नै भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे समाजा नुयो गुबुन गुबुन जायगायाव जेरावखि थाया मानो बे मानसिया नुयो बे हिनजाव मानसिनि गाबनाय आरो गथ'नि दुखुखौ नुयो आरो बे दुखुखौ नुनानै थानो हायैनि बै मानसिया जाहाथे न'खराव गिदिंनानै फैफिनो आरो फैफिननो हायो बेखौ आङो आसा खालामदों नैबे भिडिअनि गेजेरजों बे मानसियाबो जाहाथे गोसो गिदिंनानै जाहाथे न' फारसे गिदिंनानै फैफिननायखौ मिजिंथियो थ' बिनिखायनो आं आसा खालामबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनानै होगोन आंनि मुङा साबित्री राभा आङो धिकियाजुलि घग्रा कसारि गामिनि आंनि फिसाया दाखालि बावै थांनाय मंगलबार खालिनो खामानि मावनो थांगोन गुवाहाटीयाव होननानै बियो थांदोंमोन माने आंनो दोनहैदों बेखौ गुवाहाटी हालासे ओमफ्राय उनावहा माने आंनि फिसाया मा आंखौ बुंदोखि खामानि मावनो थांनोसै आङो लाइन बिलबो होनो दङ बिथिङो बुदावबो फैसा होनो दङ आरो इथिं नों बेमार जानायावहा फैसा लाबोनाय बेफोरखौ मारिनो दङ आङो सप्तासे थानानै न'आव फैफिनगोन इदि होननानै बुंनायमोन बियो बेनिफ्राय उनावहा दा बिनिफ्राय खामानि मावनो थांनो बे मंगलबार खालि बे जि हिनजाव खासे लाना थांफागोन आंबो मिथिया बेबा आंहा गथ' सानै दंखायो बेहाबो गथ' साथाम दङ बे हिनजावहाबो गथ' साथाम दङ मानो होनबा आंहा दिनै नै बेमारावहा गोलैनानै दङ लेंग्रा नोङो जेरावनो दङ बेयावनो जोंखौ अननानै फैफिन नोङो लेंग्रा नोङो मानो जोंखौ बिदि गोदाव सोराव खालामनानै थांखो नों न'आव फैफिन नोङो जोंनि सायाव नोङो माहायबो अननाय फैयासै नामा नोंहा जोंखौ इमान गोदाव सोराव खालामना गालांबाय नोङो लेंग्रा नों जेरावबाबो नुदोंबा मानि नों फैफिन नोंखौ आं दाबो जेबो हामा मोना नोंखौ आं दाबो बजबना लागोन दिनै फिसाखौबो गोदाव सोराव खालामना थांबाय आंखौबो गोदाव सोराव खालामना थांबाय नोङो खामानि मावनो थांगोन होनना बुंनायखाय आं नोंखौ खसा होननानै सानोमोन नों दिनै आंखौ थगायनानैसो थांबाय माथो नोङो दाबो जेबो नङा नों फैफिन मोजाङैनो फैफिन लेंग्रा नोङो न'आव आंनि बेमाराबो नै दायो बारा बारासो जाबोनो हमदों ना नों आंखौ बुथारनोसो सानखो ना माखो नोंहा लेंग्रा न'आव फैफिन नोङो न'आव फैफिन नोंखौ गोसोखांबाय थादों जोङो बाबा नों बहा दङ बाबा नों बहा दङ जेरावबाबो आं नागिरनो हागोन नों न'आव फैफिन बाबा गोसोखांबाय थायो नोंखौ जोङो
माबा न'आव जल्दि फै